दिनैनि बेंखन सावरायमेलाव बाहागो लाफैनानै आङो गिबियावनो गोजोननायखौ फोरमायग्रोबाय आरो आङो जाय आफादा एबा रामफल आन्चलिक कमिटि दुलाराय बर' फरायसा आफाद बिथांमोनहा बे हाबाफारिखौ लादों बेनि थाखाय आङो बिथांमोननोबो आंनि मोजां मोननाय गाहाम हामलायनाय आरो माबाखौ बोर सारस्रिनायखौ हरबाय मानोना बे हाबाफारिया मोनसे मोजां हाबाफारि जादों बेबायदि हाबाफारिनि गेजेरजों जों जायखौ फालिबोबाय थायो गोदोनिफ्रायनो आजै आजौ समनिफ्रायनो फालिबोबाय थायो बैसागु बोथोर बे बैसागु बोथोरनि सोमोन्दै जोंनि माखासे उन्दै उन्दै स्कुल आरो कलेजाव फरायनाय गथ'फोर बिसोरनो फोरमायनाय लोगोसे बेयावनो आरो गामिफ्राव रायजो जानाय जोंनि बैसोगोराफोर एबा साननो हनो एबा बैसागोखौ गोबाव समनिफ्रायनो फालिबोबाय थानाय बेबादि सुबुंफोरनि बेवहाय गलाय मोन्देर नुजाथिनाय दंमोन उन्दै गथ'फ्रा बुजिनो मोन्दों मिथिनो मोन्दों आरो जायफोर बैसो जानाय सानसुमैफोर दङमोन सांग्रां सुबुंफोर दंमोन बिथांमोननि बाहागो लानायाबो आरो बे हाबाफारिखौ बांसिन ओंथि गोनांसिन खालामदों होननानै आं सानो गोबांथार नङाब्लाबो 200-300 जनसो सुबुंनि जथुमनायजों खुंनाय बे हाबाफारिनि गेजेरजों जोङो बिबुंथिगिरि हिसाबै आं बेखेवगिरि हिसाबै बारलांफा नार्जारि आरो बुंथिगिरि हिसाबै बाजै भबानि बाग्लारि आरो बिजित नार्जारि बिथांमोनजों ज' थानायनि गेजेरजों जोंनि बुंनायनि गेजेरजों बैसागुनि सोमोन्दै गोबांथार नङाब्लाबो माखासे खोथाफ्रा ओंखारलांबाय होननानै आङो सानदों आरो बे गोदान खोथाफ्रानो एबा जोंनि थाखाय गोजामब्लाबो जों बुंनाय खोथाफ्रा गामिनिफ्राय फैनाय स्कुल कलेजनि गथ'फोरनि गोसोआवहाय गोदान साननायनि खराग फैबाय होननानै आङो फोथायनो हादों बैसागुआ जाबाय जोंनि माहारियारि फोरबो बेनि रंजानायनि गेजेरजों बे फोरबोनि गेजेरजों जोङो जोंनि बर'निफोरनि दामजु खाम सिफुं जथा सेरजानि देंखोजों गोदोनिफ्राय फैबाय थानाय खुगा मेथाइ आरो गोदानै सोरजिनाय मेथाइफोरखौ रोजाबै गामि फोथार सायनासालिफ्राव मोसा जों रंजानाय जायो बेयो रंजानायनिल' फोरबो नङा बे रंजानायनि गेजेरजोंनो बेवहाय माखासे गोबां ओंथि हाबनानै दङ जाय ओंथिफ्रा जोंनि हारिनि जुनिया सिनायथिखौ फोरमायबाय थायो बेनि गेजेरजोंनो जोङो हारिनि सिनायथिखौ लालांबाय थानांगोन बैसागुखौ जोङो ओंथि गोनांनिफ्राय ओंथि गोनांसिनै जोङो खुंलांबाय थानांगोन गासैबो सुबुंनि बाहागो लानायखौ जोङो लाबोनांगोन गोबां सुबुंनि बाहागो लानायजों साफ्रोमबोनि रंजानाय बाजानाय दामनाय देनाय मोसानाय मुसुरनायनि गेजेरजों फालिलांबाय थानाय बे बैसागुआ बर'नि हारिमु बर'नि सिनायथि बर'नि राव थुनलाइखौ फोथांनाय फेहेरनायावहाय गोग्गोम बिहोमा लागासिनो दङ लाबाय थागोन होननानै आंहा फोथायनाय दङ बेनिखायनो दिनैनि बे सावरायनाय मेला जोबोद ओंथि गोनां जादों गिबियावनो दिनैनि बे खाबुआव रंजालि बैसागु फोरबोनि गोजोन आरो गाहाम हामलायथिखौ गासै जोंनि बर' रायजो राजाफोरनो आङो जासिहरनाय थाबाय जोङो रामफलबिल दख'रा रंजालि बैसागु फोरबो खुंफुं आफादनि हेफाजाबाव रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय जनता फरायसालिमा सेरफांगुरियाव रंजालि बैसागु फोरबो आरो बर' माहारिनि सिनायथि बे आयदाखौ लानानै मोनसे बेंखन सावरायमेल एबा सेमिनार लानाय जादोंमोन दा बे हाबाफारियावनो जोङो बेखेवगिरि आलासि हिसाबै जोंनि बड'लेण्ड कालचारेल सेन्टार रामफलबिलनिनो मानगोनां आफादगिरि मुस्रि बारलांफा नार्जारि सार लोगोसे फुंखा सुबुं महरै हांख्रायनानै लाबोदोंमोन आथिखालनि क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाराम बसुमतारी आरो बसगाव गोजौ फरायसालि सराइबिलनि लोगो फोरोंगिरि मेडाम भबानि बाग्लारि बिथांमोना फुंखा सुबुं महरै बाहागो लाफैदोंमोन आरो जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोरनि जोङो गामि गोरा रायजोफोरखौ हांख्रायहरदों आरो जोंनि फरायसाफोराबो बाहागो लादों खुब बाहागो लानायनि गेजेरजों बे सावरायमेला जोंहा जानानै थाङो दा बे रंजालि बैसागु फोरबोनि खाबुआवनो जोङो रामफलबिल दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा जे
जों बयबो मिथिखायो जे माने रंजालि बैसागु फोरबोआ बर'नि मोनसे एंगार हायै बाहागो। बे फोरबोजों बर' माहारिया मोनसे गोथौ सोमोन्दो दङ आरो बे फोरबोनि गेजेरजों बर' माहारिनि जिउ खुंनायनि जे माखासे फुंखाफोरा माने बेवहाय हाबसोनानै दङ। बे रंजालि बैसागु फोरबोनि गेजेरजोंनो बर' माहारिनि जे माने हारिमुफोर जेरै गाननाय जोमनाय जानाय लोंनाय जोंनि मोसानाय खननाय अननाय धोरोम सिबिनाय गासैबो बुंनो थाङोब्ला माने बेरखांजोबो आरोखि। दा बे रंजालि बैसागु फोरबोखौ जोङो थांनाय बेसेबांबा बोसोर समनिफ्रायनो एबा जों मिथिस'यै समनिफ्रायनो फालिबोदों होननानै जोङो मिथिगौ। दा बे बर'नि दोरोङारि रंजालि बैसागु फोरबोखौ दिनै फालिनाय आथिखालनि जे थासारि 21 जौथायाव जोङो नायोब्ला माने दासिमबो जोङो माने बेखौ सुबुं सोदोमस्रिया जेरैबायदि जौगादों बे दोरोङारि फोरबोखौ जोङो मोनसे स्टेन्डार्ड बा मोनसे माने स्टेटासाव लाबोनानै फालिनांगौ जोङो एसे बबेयावहाय माने दासिमबो जों हाजोबाखै आरोखि। दा बेखायनो जोङो नोजोर बोदों बा बे थांखियारि नोजोरजों जोङो आवगायदों बे रंजालि बैसागु फोरबोखौ आथिखालनि जे जुग बे थासारियाव बे दोरोङारि फोरबोखौ जोङो बै नाङै जिनिसफोर जाय जिनिसखौ खालामोब्ला जोंनि बे फोरबोआ एसे गाज्रि इमेज जायो गुबुन गुबुन माने बदनाम जायो बैबादि नाङै जिनिसफोरखौ जों बोरैबा माने बन्द' खालामनो होबथानो हायो बेखौ इयुन जोलैफोरनो जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफोरनो जोङो दानिफ्रायनो बिसोरनो माने मेसेज होनो हायो बिसोरनो जोङो मिथिहोनो हायो बिनि थाखाय नाजादों। आरो बेनिफ्राय जोंहा बयबो सानसिननांगौ बा बिनि बागै जोङो खामानि मावसिननांगौ बाथ्राया बेनो जाहैबाय जे बे रंजालि बैसागु फोरबोआ जे बर'नि मोनसे दोरोङारि आरो आंगो फोरबो बे फोरबोखौ जोङो माने दिनै मुलुग दरबाराव लांनानै मोनसे बयजोंबो मिथिजानाय बे जोंनि आंगो फोरबो बिनि गुमुरखौ जोङो फोरबोनि गुमुरखौ मुलुग दरबाराव मिथिहोनायनि थाखाय गोबां खामानि मावनांगौ दङ। दा गोबां खामानि मावनांगौआव जुदि बे खामानिखौ मावनांगौबा जोंनो जोंनि न'खरनिफ्रायनो जोंनि मानसिफ्रानो बेखौ मावनांगोन। दा बेखायनो बेबायदि सेमिनार बेबायदि हाबाफारिखौ जोङो खालि खेबसे खेबनै नङा गोबां समावबो जोङो लानांगोन। दा जों दिनै जोंनि ओनसोलनि बे रामफलबिल हालामनि रायजो राजाफोरखौ जोंनि फरायसाफोरखौ लानानै बे सेमिनारखौ जोङो बैसागुनि सिगां सिगां बोसोरफ्रोमबो खालामो। जोबोद मोजां मोनदों दिनैनि जे सावरायनाय बियो माने मोनसे इफेक्टिभ जागोन आरो जोंनि जे फरायसाफोर जोंनि इयुन जोलैफोरा बे माने फोरबोनि सोमोन्दै गुबै ओंथि बाथ्राफोरखौ दिनै खोनालांनानै बेखौ उननि समाव माने जेनेरेसन टु जेनेरेसन लांनायाव बयबो जोङो खामानि मावगोन बेखिनि आसा मिजिंखौ जोङो खालामनो हायो।